Hi everyone, खुलुमबाय. Welcome back to my YouTube channel and welcome back to my LB streaming. गोबाव सान जालांबायमोन आं LB streaming होयैया. दिनै आं LB streaming होनो होननानै नोंथांमोनजों दान्दिसे सम सुखु दुखु बैसागो बोथोरनि रायज्लायनो होननानै आं LB streamingखौ होनाय जाबाय. नोंथांमोना आंजों दान्दिसे सम LB streamingआव जइन जाफागोन आरो चैटिं खालामगोन आरो नोंथांमोना जि बुङो आं रिप्लाइ खालामनो नाजागोन. गिबि गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय. जायफ्रा नायगासिनो दङ जोबजासिम नायलां आरो कमेन्ट खालाम. दा जि सोलिबाय दङ रंजालि बैसागु बोथोर आरो बे रंजालि बैसागु बोथोरनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय. फै जों दान्दिसे सम रायज्लायनि. गोबां सोलोंनो लागा खोथा थायो. आंबो शेयार खालामगोन नोंथांमोनाबो आंनो शेयार खालाम लाइक, अब्लासो जों लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन आरो नोंथांनि मोनसे मटिभेसनानो सासे सुबुंनि जिउखौ सोलायहोनो हायो आरो केरियार दानायाव हेल्प खालामनो हायो. जियानो जादोला फैदो जों दान्दिसे सम सावरायलायनोसै सुखु दुखु. कमेन्ट खालाम जाय नायगासिनो दङ. आं मोनसे बाथ्रा गोसोखांदोंमोन जे जोंनि बर' ससाइटिखौ लानानै जे दिनै जों नुबाय दङ जों गासैखौबोथ' बुंजाया, जियानो जादों दा जे बर' ससाइटियाव जोङो माने भाइरेल जाबासो बांसिन जोङो अनसायजानायखौ नुगासिनो दङ. बे ससाइटियाव गोबां गाज्रि रोखोमै गोहोम खोख्लैगासिनो दङ, थामहिनबा इम्पेक्ट खोख्लैगासिनो दङ आरो बेखौ दिनै रावबो साननो रोङाखै जोंनि बर' सुबुंफोरा जे माबायदि इम्पेक्ट खोख्लैदों. दिनै साननानै नाय जे भाइरेल जानाय सुबुंखौ जेब्ला जों बांसिन अनसायो अब्ला सासे मोजां मानसिया निस्सय भाइरेल जानो लुबैगोन. मानो? मान सनमाना बांसिन बाङो. नाथाय जों रेसपन्सिबिलिटिनि खोथाखौ जों एसेबो साननानै नायाखै. जियानो जादोला बेफोरखौथ' बुंनो जोङो मोस्रोमसो नालाय बुंजाया. मैदेरनि खोमायाव मोस्रोमनि सोदोबा रिङा. लाइक हो LB streamingखौ. आं गावनो सुजुनाय खन्थाइ नागिरगासिनो र'. बैसागु बोथोरनि आं खन्थाइ सुजुनाय दं इयावनो. बैसागुखाय एसे खोनासंनो लुबैदों. बेवहायथ' बैसागुनि गैया बायदि मोनबाय आं. कमेन्ट खालामलाय, 7 जन नायबाय दङ. बैसागुनि फैदो आरो थांफिनदो. कमेन्टथ' खालामलांजायो मोनसेसो. आं बोरै मिथिगोन बिदिब्ला सोर फैदों सोर थांदों? मिथिनायानो नंला माथो आंलाय नोंथांलाय. आंनो नायगासिनो दङ, कमेन्टआनो मोनसे फैयाखै. ना कमेन्टसो हरखायाखै? बैसागुनि दोंसे दङ. बैसागोनि जाख्रिसे अखा आरो बैसागु बोथोरबो दङ खन्थाइया दोंनै दङ आरो बारदै सिख्ला दङ दोंसे. बारदै सिख्लायाबोथ' बैसागुजोंनो रिलेटेड जागोन.
नङा होमब्ला आं बैसागु बोथोरखौनो नायग्रोनि र' 11 नाम्बार पेजाव दं। सासे लाइक खालामदों थ' जाय लाइक खालामदों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। अके आं दा बैसागु बोथोर दोंसे खन्थाइ आवरायनि बेखौ आं गावनो सुजुदोंमोन आरो गोबाव जाबाय आं खन्थाइ सुजुनाया गोबावसै लेटेस्ट नङा बेयो अब्लाबो आं आवरायनानै नायनि माबायदि जानानै दङमोन बै समाव आं माबायदि सुजुदोंमोन। फागुन सैथ्रआ बारग'लांबाय आय' बरिया बैसागु बोथोरा सफैलायबाय आय' बै समनि सुजुनाय बैसागो बोथोरनि मिथिंगा बिखाया सोमखोर महर लाबाय आय' बैसागु बोथोराव बर' गामि गामि खाम सिफुं जथा सेरजाया रिंखांलायबाय हनै आयौ मा एसे मोजां बैसागो बोथोरालाय मिथिंगा बिखानि आबादारिफोरनि मावनाय दांनाय सौफैलायबाय बेखिनियानो खन्थाइया खन्थाइखौ आं एसे गोलाव जाजाबावनो लुबैदोंमोन नाथाय गोलाव जायासै खन्थाइया आंना आरो गुबुन दोंसे खन्थाइखौ आं नायनि र' मा मा दं बैसागुखौ लानानै आरोना बारदै सिख्ला दङ 20 नाम्बार पेजाव बारदै सिख्लाखौ नायनि आं र' माबायदिमोन बारदै सिख्लाया माबायदि बारदै सिख्ला नायनि आङो अके बारदै सिख्ला खन्थाइ नायनि आं दै आय' बारदै सिख्ला नों फैयो दान्दिसेनि थाखाय आरो थांफिनो गोबावनि थाखाय मोसा मोसा फैयो नों बुहुम बिखाय खानाय आइलि जायलि हगार सारनानै बहानिफ्रायबा बिरबोनानै फैयो नों दान्दिसेनि थाखाय बारहुंखा दसेनो सुबुंखौ खालामो हाहाकार न' बां सेफायो दंफां लाइफां बोफायो नों अब्ला रोजा रोजा सुबुंफोरा एरसोयो जेराव मेरावनो नों खालामलाङो स्रां स्रां बारनि बिमा बारदै सिख्ला बे थांबाय ओमफ्राय दोंसे दं बैसागोजों रिलेटेड बैसागोनि जाख्रिसे अखा जालांगोन र' आफ्टर साम टाइम नायथ'ला ओके ऑन चल रहा है एक भी कमेंट नहीं आया यार अभी तक कमेंट करो यार जल्दी जल्दी रात हो रहा है मैं आप लोगों के लिए एलबी स्ट्रीमिंग दे रहा है लेकिन आप लोग तो नहीं आ रहा है कमेंट भी नहीं कर रहा है तो मैं कैसे एलबी स्ट्रीमिंग देने का मन होगा यार 10 मिनट्स होने वाला है मेरा एलबी स्ट्रीमिंग 23 में मतलब क्या ही बोलूं यार आप लोग जब भी चला जाता एक है और ओनली एक है तो एक वो बंदा भी जब जाएगा तो मैं क्या करूँगा मैं बैक ही कर देगा यार आप लोग सपोर्ट ही नहीं करते हैं
एक भी कमेंट नहीं आया अभी। लोग देख रहा है, एक आ रहा है, तो कमेंट कर दो यार जल्दी जल्दी से, फटक फटक से। 고민 사람들 고민은 नहीं सो रहा है। ओके, शायद रखेगा मैं, ऐसा हुआ तो किसी चलेगा यार, मेरा मन ही नहीं करता है ऐसा, ऐसा में।